खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी झारखंडनि बारग' गिबि मन्थ्रि आरो जेएमएमनि गायसनगिरि शिबु सोरेना दिनै फुङाव रुंसारि जाबाय। बिथाङा दिल्लीनि गंगाराम देहा फाहामसालियाव 81 बोसोर बैसोआव जोबथा हांबोयो। झारखंड आरो हादोरनि सासे मुंदांखा हारिसायारि दैदेनगिरि महरै सिनायथि मोननाय शिबु सोरेनखौ मान होनानै दिसोम गुरुबो बुंनाय जायोमोन। बिथांनि फिसाज्ला आरो झारखंडनि गिबि मन्थ्रि हेमन्त सोरेना दिनै फुङाव बिथांनि रुंसारि जानायखौ दुखु मोननानै खौरांनि गेजेरजों बुंदों दि मानगोनां दिसोम गुरुजिया जों बयखौबो नागारलांबाय होननानै बुंदों बिथांनि फिसाज्ला आरो गिबि मन्थ्रिया। बेनि अनगायैबो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिजों लोगोसे खुंथायाव थानाय आरो बेरेखा दोलोनि मोन्नैबो गोबां मुंदांखा दैदेनगिरिफ्रा शिबु सोरेननि रुंसारि जानायाव दुखु मोननाय फोरमायदों। मख'जाथावदि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया दिल्लीनि गंगाराम देहा फाहामसालियाव जोबथा बिदाय होनो थाखाय शिबु सोरेननि गोथै सह'खौ नायदोंमोन। लोगोसे बेरेखा दोलोनि दैदेनगिरि राहुल गान्धीआबो दुखु मोननानै फोरमायदों दि झारखंडनि बारग' गिबि मन्थ्रि आरो जेएमएमनि गागि दैदेनगिरि शिबु सोरेन बिथांनि रुंसारि जानायखौ खोनानानै आं गोथौवै दुखु मोनदों। बिथाङा हारिसा हारिनि थाखाय सासे गोख्रों दैदेनगिरिमोन आरो झारखंड दानायाव बिथांनि बिफावखौ जेब्लाबो गोसोखांगोन होनना बुंदों बिथां राहुल गान्धीआ। बारग' गिबि मन्थ्रि शिबु सोरेननि जोबथा बिदायखौ गाबोन एबा मंगलबारखालि रांचियाव खालामनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांखौ जोबथा बिदाय होनायाव कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खड़गे आरो बेरेखा हान्जानि दैदेनगिरि राहुल गान्धी बिथांमोनहा बिथांखौ जोबथा बिदाय होनो थाखाय रांचियाव थांगोन होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों।